हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दासान्दि गोबां कमेन्ट्स फैदों काट अफ दिन्थि होननानै कनस्टेबलनि सायाव दाखालि एग्जाम जानाय आरो सिगांनि 6000 भेकेन्सि दा फाइनाल रिजाल्ट माला फैगोन गोबां नेगासिनो दङ दा लोगोफोर आसाम पुलिसनि एक्सपेक्टेड काट अफ नोंथांमोननि बेयाव दिन्थिगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट मोनबाय थानो आसाम पुलिसनि बागै आरो गोबां सिभिल जबनि बागै नोंथांमोना मोनबाय थागोन जेरै हेल्थ डिपार्टमेन्ट बेनिफ्राय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै आरो लोगोसे गोबां जबनि आपडेट फैगासिनो दङ स' नोंथांमोना मोननाय जागोन दा जायखिजाया जों बेयाव सावरायगोन आसाम पुलिसनि काट अफ गोदानै फैनाय एबिइउबि आरो बेनिफ्राय सिगांनि 6000 भेकेन्सि दा बेखौ रायलायनो सिगां रिजाल्टनि बागै जों मेनसन खालामग्रोनांगौ जायो जे रिजाल्टआ दासिम ओंखाराखै आरो माखासे गेजेर समावहाय माखासे इसु सोलिदोंमोन जेराव माखासे हमजानाय बा प्रटेस्ट सोलिदोंमोन दा बेफोरनि फिसा फिसा जाहोननि थाखाय रिजाल्टआ दासिमबो आउट जायाखै आरो लोगोसे बेखौ नायनायनि सिगां जोङो सिमा बुंनायखौ जोङो बाथ्राखौ जों साननांगौ जादों जे जुनावसो रिजाल्ट होगोन होननानै दा बेबायदि जानोबो हागौ दायो मे हाबसिगोन दा जुनावबो रिजाल्टखौ होनो हागौ आरो रिजाल्ट होयोबा थ' मोननैबो पस्टखौ प्लास खालामनानै रिजाल्ट होगोन ना एक्सट्रा होगोन दा एक्सट्रा होयोब्ला ओरैबायदि मोनसे बाथ्रा फैयो जे जायनोखि माल्टिपल पस्टआव सिलेक्सन जानानै दङ बा बिथांमोनाहाय एग्जाम होना दोनदों अब्ला मोननैबो जुदि साख्रि जायोबा दा पस्टआ मोनसे खालि थायो मानोना मोनसेल' जब मोननाय जायो मोनसेल' आइडिल'खा थ' आइडिया मोनसेल'खा बेनो माल्टिपल पस्टआ एप्लाइ सोलिदोंमोन दा बेखायनो आसाम पुलिसआ मोनसे पलिसि लादों जानांगौ जे खनसेनो रिजाल्टखौ आउट होनानै जि केन्डिडेटआ मोनो सासे बेयावनो मोनगोन प्लास उननियाबो जाहाथे बाहागो लानो हायो बा मोनो बेखौबो लादों जानांगौ माखासे पलिसि लादों जानांगौ जायनि जाउनाव रिजाल्टआ दासिम ओंखाराखै आरो खनसेनो ओंखारनोबो हागौ खनसेनो ओंखारनानै गासैखौबो खनसेनो एपइन्टमेन्ट बा ट्रेनिं होनो हागौ थ' बे फैबाय थानाय समाव मिथिसिगोन दा बेखौ दोनना नोंथांमोना माबादि मोनो स' कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि गाव साननायखौ हरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव लिरनानै जे खनसेनो होगोन ना एक्सट्रा होगोन थ' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जोङो बेयाव पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामबाय आरो बे जाबाय देग्लायनि सिलेक्सन प्रसेस एबिइउबि कनस्टेबलाव मेल आरो फिमेल स' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फार्स्टआव बेनो जाबाय इउबि लेभेलाव मेल आरो ट्रेन्सजेन्डार आरो फिमेल दा सिलेक्सन प्रसेसा बेसेबां जादोंमोन बे 2000 भेकेन्सियाव दाखालि एग्जाम जानायाव 24 एप्रिलनि दा जोंहा फिसटियाव दङमोन गासै 40 बेनिफ्राय दंमोन माल्टिपल चइस टाइप एग्जामाव जादोंमोन 45नि आरो लोगोसे एनसिसि बा एकाडेमिक एक्सट्रायाव 10 दङ बेनिफ्राय प्लास अरेलाव दङ 5 दा अरेलखौ लादोंना लायाखै स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय बाट आं बिनि सायाव आइडिया गैया जे अरेलखौ लामारदोंना लामाराखै गासै 100 दङ सिलेक्सन प्रसेसा नैबे इउबि लेभेलाव आरो बेनिफ्राय कनस्टेबल एबि थ' बेयाव बेसेबां दङ होनोब्ला दा हौवाफोरा दङ बेयाव पिएचडियाव 60 दङ दा गासै जेरै सिनाप दङमोन थ' बेनिफ्राय 100 मिटार्स दङमोन आरो लोगोसे रानिं लं जाम्प दंमोन थ' बेखौ मिथिखागौ 60 दंमोन बेनिफ्राय एग्जामा 45आनो प्लास एनसिसि 5ल' दङ आरो लोगोसे भाइभायाव दङ एबा अरेलाव दङ 5 बेयाव एकाडेमिक गैया दा बेखौ दोनथ'नानै जोङो फार्स्टआव जों इउबिखौ रायलायगोन जोंहा थांदोंमोन सिगांनि नर्मेल काट अफआ बेनो जाबाय हमना ला इउबिआव जोंहा 33खौनो लाबाय एबा 34 लाबाय जायनाखि दाखालि काट अफआव इलिजिबल जादोंमोन बा एग्जामनि थाखाय थ' बेनिफ्राय एग्जामा 45 थ' एग्जाम 45नि गेजेराव हमना ला 36 मोनदों थ' बेनिफ्राय दानिया नैबे एकाडेमिकआव 2 मोनदों बेनिफ्राय अरेलखौ लादोंना लायाखै आं बेखौ दोनथ'बाय उनावहाय जोङो माइनास खालामगोन बा प्लास खालामगोन थ' अरेलखौ जों लाथ'ला बेनिफ्राय दानियाव सानदो नोंथांमोना बेसेबां मोनदों थ' नोंथांमोना नायदोनै बेबायदि 71 ओंखारहैयो काट अफआ थ' जायनोखि नोंथांमोना 69निफ्राय थ' 70आव मोननाय दङ अब्ला स' नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्स थागोन बेनो जाबाय इउबि लेभेलाव अके थ' इउबि लेभेलाव बेनिफ्राय नैबे अरेलखौ लादोंना लायाखै स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जुदि लादोंबा प्लास जागोन जुदि लायाखैबा माइनास जागोन अभारअल नोंथांमोना 69निफ्राय 70आव मोननाय दङब्ला स' नोंथांमोना 100नि गेजेराव सेफ जनाव दङ स' बे क्लियार जाबाय इउबि लेभेलाव थ' बेनिफ्राय दानिया कनस्टेबल एबिआव फैनोसै बेसेबां थांदोंमोन काट अफ थ' जोंहा थांदोंमोन काट अफआ 53 बा 54 थ' 53 एबा 54 थांदोंमोन एबिआव बेनिफ्राय एग्जामाव जोङो 36खौनो लाबाय समानखौनो लाबाय बेनिफ्राय नायदो नोंथांमोना दायो स' नोंथांमोना दायो नै नायदो बेबायदि ओंखारहैयो 89 बा 90 स' बेखौ 89 बाय 90 ओंखारबाय नर्मेलाव बेनिफ्राय एनसिसिआथ' फ्राय मोनखाया एनसिसिखौ आं माइनास खालामबाय बेयाव दोनबाय बेनिफ्राय दानिया भाइभाखौ नोंथांमोना लादोंना लायाखै स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय थ' बिनि कमना ओंखारहैदों 89 आरो 90 स' बेनि गेजेराव नोंथांमोना मोनदोंबा सेफ जनाव थागोन एबि लेभेलाव हौवाफोरा थ' बिनिफ्राय कनस्टेबलाव जों थांसै दानिया हिन्जावसाफोरा बेसेबां दङ स' नोंथांमोना नायदो नै
दा फिजिकलाव 31 खौनो लाबाय बेनिफ्राय एग्जामाव 35 लाबाय प्लास नोंथांमोना बे अरेल बा नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सन लिरदो आं बेखौ बुंला बे मोननैखौ अरेलजों भाइभाजों आरो लोगोसे एनसिसि बेखौ बुंला स' बेनिफ्राय नोंथांमोननि ओंखारहायो नायदो नै स' नोंथांमोनाहाय 66 थ' नोंथांमोना 65 निफ्राय जुदि 67 मोननाय दङबा सेफ जनाव थागोन बेनो जाबाय नोंथांमोननि हिन्जावसाफोरनि काट अफ बे जादों एबि लेभेल अके स' एबि लेभेलाव 95 नि नोंथांमोना 65 निफ्राय 67 मोननाय दङबा थ' नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ थ' नोंथांमोना बुजिबाय बेनिफ्राय काट अफ बे एक्सपेक्टेडसो बिनि खम बाराबो जानो हागौ स' नोंथांमोना बेखौ बुजिबाय दानिया जों थांसै फैदो सिगांनि काट अफ बेनो जाबाय जोंहा एभि इउबि कनस्टेबलाव थ' एभि इउबि कनस्टेबलाव 6000 भेकेन्सियाव जोंहा बेसेबां काट अफ थांथावना दा जों इउबि लेभेलखौ रायलायग्रोनोसै फार्स्टआव इउबिखौ फैग्रोयो दा एचएस पासनि बेनिफ्राय जों दानिया इउबि लेभेला काट अफ थांदोंमोन सिगां 32 खौनो लाबाय फिजिकेलाव बेनिफ्राय एग्जामाव जोङो 36 लाबाय थ' बेनिफ्राय जों एक्सट्राखौ प्लास खालामगोन बेनिफ्राय दायो बेवहाय ओंखारदों 68 प्लास 2 थ' मिनिमाम 2 लाबाय अब्ला जायनोखि 70 मोननाय दङ स' नोंथांमोना सेफ जनाव दङ इउबि लेभेलाव अके थ' 70 मोननाय दङबा इउबि लेभेलाव स' नोंथांमोना सेफ जनाव दङ आरो बिनि बारा मोनदोंबा स' नोंथांमोना बारा मोनदोंबा 73 72 बा स' नोंथांमोना इउआरआव फैनायनि चान्सआ थागोन थ' बेनिफ्राय एबि बे जाबाय 10 पास लेभेलनि बेयाव नोंथांमोनाबो हमना ला 33 फिजिकेलाव बेनिफ्राय एग्जामाव 35 अब्ला नोंथांमोना नायदो बेनिफ्राय 68 प्लास नोंथांमोना 1 थ' एसेल' डिफारेन्स जागोन एबि आरो इउबि स' नोंथांमोना हमना ला 68 निफ्राय 69 मोननाय दङबा स' नोंथांमोना एबियाव सेफ जनाव दङ आरो बिनि एसे माइनास बा प्लासबो जानो हागौ स' नोंथांमोना जायखिजाया 65 प्लासनिफ्राय नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्स थागोन बे जाबाय कनस्टेबलनि काट अफ थ' बेनिफ्राय एसआइनिखौ आं नोंथांमोना नेक्स्टआव एनालाइज खालामना लाबोगोन जे आं मोनसे भटिं होदोंमोन कमिउनिटि टेबाव स' जाय भट खालामाखै स' नोंथांमोना खालामबानो जाबाय गाव गावनि बेसेबां मोनदों नाम्बारखौहाय दा बेनि सोमोन्दै लोगोफोर कनस्टेबलनि काट अफ आरो बेनिफ्राय आं जि बुंदों काट अफ बे जाजोबा जानो हागौ एसे खम आरो बारा जागोन थ' बेखायनो जाय नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो